रिफिलाय मा बाबा माखौ इमान फुरथि जाखो मा जाखो माने बाबा आं मेट्रिकखौ पास खालामबाय हामदो दे बाबा हामदो दा मोनायाव हांसो मासे जागोन जोंहा न'आवनो मालायनो जाहोना लाब गैया सोरबा सोंबाबो पास जादों होनना खोन्थानाङा खोन्थाया बाबा खोन्थाया आं खि मालायखौ जाहोगोन नांगौबा गार्लफ्रेन्डनो जाहोगोन आं थेवबो बे हारामि लोगोफोरनो जाहोआलां औ बाबा लाब गैया रावखौबो जाहोना बांद्राय मानसिफोरखौ जाहोसोबाबो नोजोरसो नाङो बिदि नोजोर नांबाथ' उनाव साख्रि मोननाय नङा आं साख्रि मावालै बाबा साख्रि मावा आङो बिजनेससो मावगोन आं एखेबारे इन्टारेस्ट गैथारा आं साख्रियाव सरकारनि दाहोना जानो गोसो गैया आं गोसोबा जागोन गोसोबा थागोन मावबा मावबाय मावाबा गैला दे बाबा नोंनि गोसो जेखौ मावो माव आं नोंजों जेब्लायबो सापर्ट दंखायो हा माथो बाबा हा माखौथ' मिनिलायबाय थाखो बिफा फिसाला सानैबो मिनिनाय नङा बिमा नै आंना फिसालाया मेट्रिकखौ पास खालामनो हाबाय आं बेखौ पास खालामनो हागोन सानथाराखैमोन लेखाखौनो फरायथारा दा पास जादोंबा हामबाय दे हा बेसेयावथो पास जाखो थार्ड डिभिजनावलै आयै दा बेनि खुसियावनो जोंहा न'आव हांसो मासे जानांगौ जागोन मायाबा थार्डआव पास जानायखौनो मोनजाया आंहा फिसा जाहोनांगौ खोब नाम्बार बुरजा मोननानै पास खालामनाय बायदि मोनाखै बिसोरो बिमा थार्डआवसो सानैल'सो सिगाङाव दं बेनिफ्राय आरो मा नांबावगो मा सानै थार्डआव पास जादों सानैल'सो सिगाङाव दं बिनि नोम्फा नोङो स्टाराव पास खालामनायानो मालाय हाजार ओंखारो दानिया नोंहा बे फार्स्ट सेकेन्डखौ सानैल' मानसिया थांनो बायदि मोनदों नोङो मा स्टार बेलाय बुजियाबा सिरिथा नोङो माबायदि लेखा रोङि हौवा मोनथारखा आं इसोर फार्स्ट सेकेन्डखौनो सानैल' बायदि मोनथारबाय खोमायो फार्स्ट सेकेन्ड थार्ड साथामल' जाया होमबा बिमा बेनि उनावथ' आरो गोबां मानसि दंबावो 4 5 6 7 जोंहानालाय माथो बया जाखो जाम्बा बिराद जाम्बा नोङो ओरैनो आंजों न' नेनो थिनजाया नोङो दे बिमा हामबाय दे जिबाबो पास जादों मोजां जादों हांसोआ मोनजाया दे हले आं होनखाबाय फिसा बारायनांगौ आंहा नोंसा बिफा फिसालाय इमान फुरथि जाथारदोबा बयलार सुपारिखौनो 30 दानो लाना जाफै हाब एसेबो गोजोननाय गैथारा होमबा नोङो फिसालाया थार्डआव पास जादो 4 5आव जाबावनायबाथ' आरो बिराद रागा जोंगौमोन खोमा नोङो जोङा जायो नुवाखै मालाय एथ' मोजां पारसेन्ट लाना पास खालामनायफोरानो गोदावगासिनो नोंसा आरो बे थार्डखौनो बिराद खुसि जादों आं होनफैयाबाथ' बिफा फिसाला दलसो दाबना खोन्थाहैगौमोन खोमा गामि जायालै घन्टा नोंसो आंनो बाइक नांसिगौ दै आं हले साइकेलजों थाङा कलेजाव नोंसा बे एथ' खाथिखौनो बाइक नांलायगौ जों गोदो आथिंजोंनो थाबायना थाङोमोन एथ' गोजान साइकेलखौनो मोनबावोमोनसो जोङो बे गोदोनिजों दानिजों जायो आंनो हले बे मास मोनसेनि गेजेराव नांगोन दे हले नुवाखै गोसथोनायाबो गारांसो जाबाय आरो होमबा हे गथ'आ एसेबो लाजिनाय गैथारला नामाहाय बिनाव थाव सोरबा गारनायसो गैयाहाय नांगौ आंनो बे मास मोनसेनि गेजेराव नांथारगौ नै खिना होनि आं माबायदि बिमा बिफा जोनोम होखोब्रा आंलाय हा माबा मेट्रिक पास जानानैलाय रावबो पार्टि सार्टि जानो लेंहरथारा नामाब्रा औलै साला फार्स्ट डिभिजन थांनायफोरा रावबो जाहोथारा जोंनि दिनावबा साला जों थार्डआव थांबाबो बयलारनिफ्राय दाउ लकेलनिफ्राय कत्त' जाहोदो दानिया माबा बेबायदि लेंथुना जाहोनाय नेमानो गैला औ आंनाबो सिगां थार्डआव थांनायावनो 5,000 मानि बायदोंब्रा ओमफ्राय लाजिसो फोनांबावोब्रा जाखांनानै थार्डआव थांनानै मा मोननैसो इखौनोसो फुरथि जाना जाहोसो दोनगारबायब्रा जाखांनानै जा लासिंसिं मोननायसै आंहासो आरो बेबो जाग्रा मानसियानो बुंबावदो औलै मानसिफ्रा बिदिनो मोनजानाय टाइमावल' मोजां जाखांबा नोंखौ रावबो सिनायलासो बेनिखायनोथ' जोंखौ लिंफैमारा खोमालै दानिया आरो मेट्रिक पास जाबाबो मैल' गैलाना पास जाबाबो बेनो पास जायाबाबो बेनो गोदो जोंनि समावबा साला फार्स्ट डिभिजन थांबानो साख्रि मोननाय रखम मोनलायोमोन आरो बुहुत सनमानबो होयोमोनलै मेट्रिक पास बानो दानिया बिए पास एमए पासबाबो रावबो सनमानखौनो होलाब्रा बिए पास एमए पासाथ' बाद दोन दानि जुगाव मन्थ्रिफोरखौनो सनमान होबावा मा गोदाव सोराव जबाय थाखोब्रा नोंसोरलाय थौ जोंहालाय गल्ला जानोबा गल्ला मानिब्रा मानिब्रा मेट्रिक पास जानायनि हाब माब्ला मेट्रिक होखुमाखोब्रा आंलाय थि फाफानो होदोंब्रा फार्स्ट डिभिजनसो थांबावदों आङो आइयाव फार्स्ट डिभिजनावसो पास खालामबावदो नोङो माथो सानदों ओइ दानिया फार्स्ट डिभिजन थांबाबो खामानि गैया जोंनि 32% मोननायजोंनो हानाय नङा नोंसोरो ओइ जोंनि दिनावसो कत्त' देन्जार ओंखारगासिनो मेथ्सफोरा नोंसोरनि दिनावलाय दाजा दानखौल'सोमोन जोंनि मेथ्स बिजाबखौ नायनांगौबा नोंसोरना खानाय सानाय मोनलांजोबगोन गम मोनाखै एमसिकिउआवनो 45 मार्क मोनखायो माथो नोंसोरलाय दा आरो प्रेक्टिकेलाव 15 मोनबा 10 मार्कनि लिरबानो फार्स्ट डिभिजन थाङो माथो देखायलाय नों लाखिना देखायलाय जों गरला जायालै बियारसो नांगौ जोंनो गंनैबानो जागोन दे बियार गंसेयावलाय बेसेथो लायो 113 थाखा लायो 113 बा 100 200 ओमफ्राय 13 2 गुन 235
आंनाव आरायसल' दंलै 230 मोनजायो दिस' गंसेबा जाया फाग्ला सोर मास्टारा नायनायब्रा नोंनि बहिखौलाय हिसाबखौनो रोङा माथो बोरै फार्स्ट डिभिजन मोनखो नोंलाय मा होमबा आंना हिसाबा जायासै नामा आंना मेथ्सआव एसे डाउनलै बेलेगाव खिन्थु लागाखायो आङो फाग्ला नोंनि बे 250 बियार गंनै बायनांगौबा 24 थाखा मोनबावगोनसो नोङो होमबालाय लोंनो हागोन दे थां लाना फै थां जानावनो थोआ मानो न'आव हैद नाङा बै दंफां सिङाव लोंहैगोन जोङो लानाल' फै जोंनो दे होमबालाय र' लायनि आङो थां माबार लाना फै